थांनाय 9 अक्ट'बर खालारनिफ्रायनो नैबे सेथि ISPL थामहिनबा इन्टार सेक्सुनेल प्रिमियार लीगआ जागायदोंमोन आरो बेयो फैयै गाबोन अदेबानि 23 अक्ट'बर खालाराव जोबथा गेलेनाय एबा फाइनाल गेलेनाय खेलाया गाबोन जागोन आरो बे जोबथा गेलेनायाव बड'लेण्ड टीम आरो बेनि हेंथायै गेलेगोन मिज'रामनि लाइ अट'नमास काउन्सिल। नंगौ बे समाव आं नैबे क'क्राझार सोहोराव थानाय साइ स्टेडियामनि जा गेलेग्रा फोथार बेयाव दङ। बे समाव जों नुनो मोन्दों दि गाबोननि जा जानो गोनां खेला बा फाइनाल जोलुर बादायलायनाय बेयाव गोबां समायना रमायना हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आरो बे समायना रमायना हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ गाबोन दिन्थिनो थाखाय नैबे समाव साइ स्टेडियामाव थानाय जा गेलेग्रा फोथार बेयाव जोबथा रिहार्साल एबा साखाफाराखौ बे समाव खालामनायखौ नुदों। जों बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। नंगौ जोबोद समायना महरै गाबोननि जा जोबथा गेलेनाय बा फाइनाल ISPL गेलेनायाव दिन्थिफुंनो गोनां जा मोसानाय बेनि मोसानायखौ साखाफारा जोबथा रिहार्साल खालामदों। बे जोबथा रिहार्सालखौ बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों। नुनो मोन्दों बे समाव जोबोद समायना रमायना 500निबो बांसिन बर' सिख्लाफोरा नैबे बागुरुम्बा मेथाइखौ मोसानायखौ बे समाव नुनो मोन्दों। जोबोद समायना रमायना मुहिनां महरै गाबोननि जा फाइनाल गेलेनाय बे फाइनाल गेलेनाय हाबाफारियाव नैबे 500निबो बांसिन बर' सिख्लाफोरनि जा बागुरुम्बा मोसानाय बा आरो गुबुन गुबुन बर'नि ट्रेडिशनेल बा दोरोङारि मोसानाय बेफोरखौ नुनो मोनगोन। बेजों लोगोसेनो 150निबो बांसिन खाम दामनानैबो नैबे साइ स्टेडियामनि जा गेलेग्रा फोथार बेयाव दिन्थिफुंगोन। नैबे समाव नैबे साइ स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा नैबे समाव नैबे गेलेग्रा फोथाराव दंफैयो। बिथांनि गेजेरजों जों गाबोननि जाखिनि साखाफारा बा माबायदियै जागोन बेनि सोमोन्दै जों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन सार बे समाव गाबोननि थाखाय नैबे जा मोसानाय बा हारिमु दिन्थिग्लांनायनि जा साखाफारा खालामनाय बेयो माबायदि सार? खुलुमबाय, गोजोन्थों। दा फार्स्ट इन्टार सेक्सुनेल काउन्सिल प्रिमियार फुटबल लीगनि थांनाय 9 अक्ट'बर खालि डिमाकुसिनि स्टेडियामाव जागायनानै फैयै गाबोन थामहिनबा 23 अक्ट'बर खालि क'क्राझारनि साइ स्टेडियाम प्लेग्राउन्डआव ग्रेन्ड फिनाले एबा जोबथा गेलेनाय लोगोसे हारिमुवारि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया गाबोन जागोन। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे जोंनि मोसाखावरिफोर मोसाग्राफ्रा 600 माने 580 आरो दामग्रा देग्राफोरजों लानानै गासै 600 जोंनि बर' सिख्लाफ्रा बर' आइजोफ्रा मोसानाय दिन्थिफुंगोन गाबोन बागुरुम्बा आरो गुबुन मोसानाय आरो बेजों लोगोसे 120 खाम दामग्राफोर बिथांमोनाबो हारिमुवारि बे आयदायावहाय दिन्थिफुंगोन। माने गेलेनाया जागायनायनि सिगां जोंहा बे माखासे गोबां हारिमुवारि आयदा दिन्थिफुंनाय जागोन। दा बेखायनो दिनै माने फाइनाल रिहार्सेल बे फिल्डआव गासिबो फैदों। बे लैहोर गासिबो हिन्जावसाफ्राबो फैदों आरो खाम दामग्राफ्राबो फैदों आरो बिसोरो हिन्जावसाफ्रा जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सानिफ्राय गासिबो फैनानै ज' जाफैदों। बयबो गोसो गुदुङै बेखौ बाहागो लादों। बेखायनो गाबोननि प्रग्रामा जोबोद रंगिना संगिना कालारफुल आरो जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिदों। बर'नि अनगायैबो गुबुन आयदानि मा दिन्थिफुंनाय गुबुन आयदा दङ, जेरै बिहु मोसानायबो जागोन। बेनिफ्राय नेपालि बेनिफ्राय बागानिया माने जिथु बेनिफ्राय माने गुबुन बेंगलि आरो माने बांगालानि गार'फोरनि गासिबो दिन्थिफुंनाय जायो। एक्जेक्टलि बेसेबांखिनि टाइमनिफ्राय गाबोननि हाबाफारिया जागोन सार? जोङो गाबोन 3 रिंगानिफ्राय खामानिखौ लादोंब्लाबो हाबाफारिखौ 3 रिंगानि एसे सिगां अर्थात 2 रिंगानिफ्राय जोङो स्टार्ट खालामनो थांखि लादों। मानोना जोंहा गोबां हारिमु दिन्थिफुंनाय दङ, बेखौ फोजोबनांगोन। बेनिफ्राय थिग मोनाबिलि 4 बाजिनि उनावहाय जोंनि गाहाय आलासि जेसेबां मोजां आलासिफोर दङ बिसोरो बिथांमोननि बिबुंथि थागोन। बेनिफ्राय एक्सुवेल माने गेलेनाया 6:15 रिंगानिफ्राय जागायगोन फाइनाल मेट्स किकअफआ। बेनिफ्राय माने प्राय 8 बाजियाव जोबहैगोन। 8 बाजिनि उनावहाय माने बान्था होनाय हाबाफारि बेखौ जों लादों आरो। बे समाव बिथां BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा गाबोननि हारिमु दिन्थिलांनाय बेनि जा साखाफारा बेनि सोमोन्दै जोंनि सिगाङाव फोरमायथिबाय। थारैनो गाबोननि जा फाइनाल मेट्सजों सोमोन्दो लाखिनानै हारिमु दिन्थिफुंनाय बा गुबुन हाबाफारि बियो थारैनो जोबोद समायना रमायना जागोन होननानै मिजिंथिदों। बे समाव